खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिक्रम दैमारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथां बिक्रम दैमारिया अजद खालामदोंमोन जे अमा मिशननि मुङाव जे राकेश ब्रह्मआ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाखि लांनानै थामहिनबा रायजो राजाफोरनिफ्राय अमा फिसा लांनानै अमा फिसाखौ बेसेन होआलासिनो बिथांमोना राननानै होदों रायजो राजाफोरनो राननानै होदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां बिक्रम दैमारिया। गिबियाव नोंथाङा खोनासंग्रो। इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिब्दि खालामनो नाङामोन। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ नङा होमबा नङा होमबा मानो बाखि लांलाबायनांगौ फैसा होना लां राननाय थां। आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिना गयारिया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिक्रम दैमारिया बुजिनांगौ बिथाङा लेखा गोरों आरो बे लेखा गोरों सुबुङा मोनथिनांगौ आरो माबोरैहाय बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंखो होनानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव राकेश ब्रह्मआ बे अमानि बा अमाखौ बिथाङा बाया जाय साप्लायार जाय बिथांमोना अमाखौ लाबोदों बा साप्लायार बे साप्लायारा बबे जायगानिफ्राय बिथांमोना बाखि लाबोयो ना बबे जायगानिफ्राय बिथाङा बे समाव गावनि जे बा अमाखौ बिथाङा लाबोनानै होफैयो बिथांनि बाथ्रा। नाथाय बे समाव राकेश ब्रह्मआ बा इएम राकेश ब्रह्मआ बे अमाखौ बिथाङा सोरनिफ्रायबा बाखि लाबोआ होननानै बाथ्रा बुंदों। साप्लायारासो बे समाव लाबोयो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिना गयारिया। बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा रायदावोबो आब' होननानै फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों। माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय। बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं आं बेखौ खावलायनो लुबैदों। मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों। बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो। बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ सोरनावबा बाखि लानानै होदों माबा होदों सोरबा बुरैनाव बाखि दङ एकदम नंखाय बाथ्रा। आरो बिथाङा बुंथिदों जे रायजो राजाफोरनिफ्राय अमा फिसा बाखि लानानै बे समाव लाबोनानै रायजो राजाफोरनो राननानै होदों बाथ्राया नंखाय होनानै गोख्रों दाबि खालामदों बिथां बिना गयारिया। आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङा होननानै बुंथिदों बिथां बिना गयारिया बिक्रम दैमारिखौ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंबावदों जे आरो बे समाव बिथां बिना गयारिया आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों जे बिथां बिक्रम दैमारिखौ नोजोर होदों जे जेब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया नमिनेशन फाइल खालामदोंमोन थामहिनबा बिथांमोना उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायदोंमोन। बे गथायनाय समाव गोबां दैदेनगिरिफोरा मानो बाहागो लायाखै होननानै सोंथि खालामदों बिना गयारिया। बिथाङा सोंथि खालामदों जे बे समाव बै बिसायख'थिनि फोसावदिं थामहिनबा नमिनेशन होनाय बा बिजाथिलाइ गथायनाय बे गथायनाय समाव खाम्फा बरगयारिया बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरिया बै सानखालि मानो बाहागो लायाखै होननानै बिथाङा सोंथि खालामदों। बेखौ नोजोर होनो खावलायदों बिथां बिना गयारिया बिक्रम दैमारिखौ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे खौरां मेलनि गेजेरजों थामहिनबा बे समाव आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बे ब्रह्मनि सायावबो बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा जे आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जगदान बा थामहिनबा फैफिननायनि बाथ्राखौ बुंथिदोंमोन बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बिना गयारिया बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों जे चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव थांफिना होननानै बाथ्रा बुंदों। आरो नंखाय बाथ्रा
बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों बिथां UPPL राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिथां बिना गयारिया आरो बिथाङा मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा रायदावोबो आब' होननानै फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं आं बेखौ खावलायनो लुबैदों मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो बेलाय EMआ बहानि अमा बायनांगौ सोरनावबा बाखि लानानै होदों माबा होदों सोरबा बुरैनाव बाखि दङ एकदम नंखाय बाथ्रा बियो दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों फंबाया जानला मेला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै दाना गिदिर लिडारफ्रा गावसिना BPF ना फैजोब्बाय दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना मानो फैदिया बेखौबो एसे साननानै नायथों दा ओंखायनो खावलायनो नागिरदों जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय आं आब'खौबो खावलायनो लुबैदों मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि MLA जालांबाय मन्त्रि जालांबाय गोबां खामानि मावलांबाय बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो सनमान होयो नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो UPPL निफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि MLA फोर सार आरो मेडाम मोनहा जानला मेनला UPPL नि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों BPF नि गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला बुंबाबो दानो न'आव थांनानै दमहैलायगोन बिसोरो आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों बेखिनि बुंबाय